लाइभआव फैदोलाय लोगोफोर दसे रायलायनोसैलाय दसे कमेन्ट हरदोलाय मा खालामदों सोर माबोरैहाय दङ दसे फैदोलाय आंजों दसे सम लानानै लोगोफोर ओरैनो जिरायनानै दङ आङो अखा हानाय बोथोराव मा खालामनो लोगोफोर ओरैनो जिरायनानै दंलाबायो आरो ओंखायनो आङो नोंथांमोनजों एसे नुजानो होननानै लाइभ खालामलायबायहाय लोगोफोर दिनैबो स्रायनो नै आंना फिसाजोआबो थालिर आथिया जागासिनो दङ सामसजों एरख' जालायबावो मा जादों खिन्थालाय एव खिन्थालाय थालिर जादों होन लोगोफोर मा थालिर होनो इखो मा थालिर होनो दे बानाना बानाना चिकेन बानाना चिकेन बानाना दाउखौ जानो चिकेन ओमफ्राय बे थालिरखौ बानाना थालिर आथिया होनो थालिर बेगर गोनांखौ मिथिबाय ओमफ्राय थालिराबो बानाना होनो बानाना होनोथ' आरो गोथाव मोनदों चिकेन बानाना दसे फैदो लोगोफोर कमेन्ट हरदो मोनफैयाखै जे सोर मा खालामदों सोर मा खालामाखै नै रानिनि खर'आ माला खानाय लावबावगोनथाय जामा मिनानै लावबायथ' आरो नै एसे बेयाव खिथुथ' खानांसिगौ जोंहा ना फुजायाव इदि खानांगौ माबायदिसो ओरैसो ओरै खागोन गं मेना इदि गं मेना खानसै ना आं फुजायाव गिदिर बायगोन फुजायाव मा बायगोन नोङो खिन्थालाय देलाय ओमफ्राय बफिसाबो बायगोन ओमफ्राय पेमा बायगोन ओमफ्राय गिरिका बायगोन फिथा बायगोन बार्डेआव बायनाय गथ' फिथा बार्डेआवबो नोंना माला जागोन हेपि बार्डेआलाय पापा बायगोन आरो बायबा आं सामफ्राया इदों ओमफ्राय हेपि बार्डेआव बुफुनो सामफ्राया आङो हेपि बार्डे टु इउ आबायाबो फैगोन नो आबैया जा लोमजादोंहाय मामा मोना फैगोन मामा मोना फैगोन आबैयाबो लोमजानाय हामबा फैगोन आरोना सना आबैयाबो लोमजानाय हामबाथाय फैगोन आरोना आयै गलांबाय जानोसैलाय आखाइजों नायलाय दांलायबाय गाहा सामसजों दांनाया लेथ्रानो आं एरख'ना होगौमोन आखौ थालिर आथिया जासगारियो जामा आंनावसो गोलैबाय माथो दा मोस्रोम फैगोन र' नै लोगोफोर बानाना जादों होनलाय बानाना आं जानो दे गोथाव टेस्टि ना गोथाव यामी बरिया मामी है मा लेथ्रा जा
बिदि लेखा खालामनाङा ना खानायखौ थिखि मानसियालाय हेलौ लोगोफोर हेलौ होनदों हेलौ I do not speak India sorry सोर लाइभआव दङ फैदो लोगोफोर गासिबो जोंजों लोगोसे दसे सम दसे ज'नो नायलायलायनोसै रायलायलायनोसै ना मोखां नायलायलायनोसै ज'नो ना अखा हानाय बोथोराव गोजांज्रोम मोनलायनाय आराम मोनथारदों दासो देहाफोरखौनो गुसुनो दाख्लैफोर इमान गरम जादोंमोन ना लोगोफोर सोरहा माइ गायखांखो लोगोफोर सोरहा गायखाङाखै गायखांजोब्बाय खोमा ना फ्राय गासिबो जादो दे लाइक होना होदो सनाफोर साबस्क्राइब खालामहरदो आंबो खालामना होफिनगोन साबस्क्राइब खालामनानै होदो लोगो जादो बयबो खौसे जानोसै लोगोफोर हायाखै नै एरख'ना होनोसै आं बानाना नोंना चिकेन बानानाल' गोथाव जादों बरिया माबायदि गोथाव जादों बरिया गोथाव माबा बोरैबा मोनामदोंलै नामा बोरैबा मोनामनाय मोनबाय थादोंलै इयाव ओंखायनो माबा मोनसे मोनदों जाजोबदो दे एबार दे लासै जानो दे अखा ख्रेब हानायाव सा गुदुं फुदुंनानै मटर एवनानै बुद एवनानै जानो मोजां जादों लोगोफोर ना मामि जानांगौमोन ना दा एवना जागोन दे जोंहा दे दसे थानानै दे दादायाबो जागोन नो दादायाबो बानायनो दादाया मोजां नंगौना नङा मा खारनाव ये बुयो मेथाइबो होआ बुयो जाना बिदाया बुयोनो मेथाइबो होआ जा नानिनि बिदाया बुवाना दादाखौ बिदि होना माना सना दादाया मोजां ना बरिया गोथाव आयु आंनाव आखाया नांलायलांसै नै आयै साम'सा गलांबाय दानाबा आंनासो आखाया साम'सा गलांबाय नै हा सिमिदा हाबजोब्बाय बे फिफाबो जानानै पापाया जानानै माबायदि खालामदों नोङो चिकेन बानाना नोंना नामा चिकेन बानाना नालाय इयाव जानाङा मबाइला मावो
Kamu dongtarना लायबाबो ना खर' ना मोजादो आयु एसे गोलैबाय गैला खतम हो गया गैला नै जाजोब्बाय जामागोन खावसेखौ जाजोबनो हाबाय दा बे ससेखौ जादोंमोन आङो खिन्थु बेबो ससे जाबाय आरो सानैजों ससे आखाइ सुना फैथां होनबा गारहैनोसै अखा हादों नै जोंहाना सिथ्लाया नै अखा हागासिनो दङ अखा ख्रेब-ख्रेब-ख्रेब-ख्रेबनो मामि आखाइ सुहैबाय नामा मानो रावबो सासेबो कमेन्ट हरथाराखै सनाफोर दै लोंबाय नै फैलायबाय जोंना मामिया बथल मुखाया बोरो नोंना दादानि थिनल'सो नुदों नोङो आयौ सर नायलाय नै खुगाया गुवार जालायथारबाय Kalau tak, itu salah. Dewa seraka kurang. Dewa seraka kurang sana. Dada Dewa. Dada Dewa mana nih? Raga senggena kok Dada Dewa. Bijin basuna. Dada Dewa. नायगासिनो नङा नोंखौ दायो दादाया आगै बिनिथाया होनना नायदोंना आगै बिनिथाया आंखौ बिदि होनदों मालाबा नोंखौ आलासि जाहैबा रायबा बुयोसो सरि दादा देब होनलाय सरि दादा देब नों मानो दादा देबखौ दुस्थ' होननाय दुस्थ' नङा ना दादासोनो मोजांसो सरि देब राजा नोंखौ दुस्थ' होननायनि थाखाय जोंहा मामिया सरि बिबाय ना दल'था दे मोसानाय खिन्थालाय मोसानाया माबोरै मोनलाय नोंथां मोसानायानो बिदि जाबाय आं बैयाव मोसानो नै जोंना मामिना खावलाया बेयाव ओरै गोथौ थांलायलायो आरो गन्थं हमलेले नाफिपेनो दल'था नों दुस्थ' नामा नों दुस्थ' नामा लोगोफ्रा नोंखौ दुस्थ' नुहुरगोन ना दिनै लोगोफ्रा नोंखौ बिनिथाया दुस्थ' बिदि होनबा मामि नङा दे नङा होना जा बिनिथाया मोजां गुड गार्ल जा मामिया गुड गार्ल फैदो लोगोफोर होनलाय मामि
hello lwgwphwr này hello solo mata zana tagun kau seharimu Keteli dina Jangan beri namanya congkak tu lepas nak ini ya. Itu letak, kan di mana? Kan mana ni yang? Tu letak sihat sini. Ini. Thằng đấy. Đừng. I love you. I love you. Đây mami ni I love you kham này cái này nè. Pinita ni I love you kham này cái này. I love you. I love you. I love you. Này này cái mà phải. I love you. I love you. I love you. Deh, sekarang bah. Ơi, ai ông thì mình. Ôm thằng nào? Hả? Hả? Khơi này à? Khơi này à? Hai ông khác nè. Đáp ơi. Ông bắt thằng đó mà lại. Cái này thằng đó. Ay, mua cái lòng nóng vậy. Mà nó thằng lấy cái này không làm mày thiệt. Sư tôi lột thè dưới mà nhỉ. Ta phải không bao giờ này đi không sư này. Đi hả mà? Thằng này phải đặt lại thằng sư nào gần thằng. Ayong. Đi chân Ayong. Ayong. Misalnya dia bima, kata di bima. Ada filem tak? Chalah. Oh, seberin tak kaya hai. Men berbaik. Siapa kau kenal lagi? Nala dustu ah. Hang lagi filem. Dia dustu nonga macam se. Kurang jadang hai oka apa bisik. Mendeng. Soर मा खालामदों कमेन्ट हर लोगोफोर सोर मा खालामनानै दङ सोर उन्दुदों अखा हानाय बोथोराव माथो खालामनो आरोना उन्दुनाय थानाय आरोना अखा हानायफोराव जेबो खामानि गैयाबाथाय अखा हानायाव आरो हिनजाव मानसिफ्रा मा खामानि मावबाय थानो दसे खामानि जोबस्रांबाथाय दाबायदियाव दसे जिरायनाय थाना बेनिफ्राय खामानि गोनाङावथ' जेनेबा खामानि मावबाय आरोना नै देलायग्रा खलथाखौनो लाबोबाय मामिया जाना फोथा फुनसै नै फोथा फुनसै मोसानोसै ओमफ्राय फोथा फुननानै ओमफ्राय पाउडार फुनगोन हा पाउडार फुनगोन आयो देलायनोसै र' ओइ मबाइलाव नांगोन मा I love you दे ओरैजाय
아유, 갱가 짜든, 갱가 짜든. 그럼. 머리야. 모장 봐. 파우더로 풍간. 파우더라는 이용하나 양 있어. Banyak. Ang naging ilaw gumabas. 아유, Asumnya. 나중이야. 아이 중이야. 어머 다 그랬냐? Tì lên lúc vậy nữa hay này chả mong nhỉ. Nhưng tụi nó khá là ta bốn vào khi tết chứ nhỉ. Madaka. Gục ra bài. Gục ra bài hả? Gục ra bài. Thằng phi à bư. Với tay. Thằng phi vào đằng ra rồi. Hey. Masuk ke? Ma bai di mana sekali lagi? Apa yang bam tu? Apa bam nang nang ni kan? Aduh. Siapa hai phun nang lah? Nah. Bam jalai, thalai, bam jalai, thalai. Gurung mana orang ha? Deket bam jabai takai hai kau haban ni. Oh kahanai berterau hai luar motor kakena. Lain apa? Mana? Ini powder tu. Nania berat kusi zadeng. Kusi zai biar idina. Nunga. Nania. Saya. Kusi zaya. Kusi zaya ne. Kusi zaya dah hulai tu. Aku jangan mampu. Oh, kusian nak kena mana kau? So, ji macam ini deng, romza deng, kusi zadeng dengar. Aku jangan mampu. Orang kusi dah. Oh, aboni nama kusi nalai, kena ang kusi nama nak bungar. Iboni nama kusi nalai bina. Na, mama menhani, aboa kusi nana. Ani kau lang menhani aboa na. Cabai deh. Powder ko yang namun batai bara hai. I powder ko sumai kaya nama. Cabai deh gufu cabai sumai bai deh. Nana. Powder hama ketaman nama mama. Mami ya powder dan skill bai tabai maba. Này, 코로 서푼 được đây vậy? 코로 스. Yeah, Benny. Terus powder aku coba ta. Memang aku pun kan losak nama ni, ang bay na kaya na iman. ओमफ्राय मा ओंख्रि जानायमोन बाजै जोंहानि ओंख्रिया मा ओंख्रिमोनथाय र' थारुन ओंख्रि आगै इनिफ्राय थाइगिर होनो नागिरदोंमोन आङो थाइगिरखौबो होनो समखौनो हास्लाबदिया आङो थाइगिरजों थारुन संना जानो सानदोंमोन इनिफ्राय रानि बिफाया डाक्टारनाव थांदोंमोन नालाय इनिखायनो हाखु दाखु संनानै गालांबाय इनिफ्राय फैबाय इनिफ्राय आरो लगे आङो बाथौआव थांबाय ओमफ्राय थारुन गोजा आरोना दिनैहाय इनिफ्राय इदिनो सातनि थातनि इदिनो बायदिसिना लगायनानै जाबाय आरो सालाद लगायनानै जाबाय नोंस्रालाय मा ओंख्रि आगै मा ओंख्रि जानाय
मामिया सोलोंलायबायहाय नै जोंहाना माबा हेलौ आगैमोन फैदो कमेन्ट हरदो रायलायहरदो लाइभआव दसे फैनानै आया इदि बांद्राय खालामनाङा ना नोंखौ दुस्त होनगोन ना मानसिफ्रा नोंनि लोगोफ्रा जाबाय दे मा नों बुजिखायो नों मोजां मानसिखाना आयदा गैलाहाय सरि थिबो इलाय मोजां गुड गार्ल जा मामिया गुड गार्ल पाउडारखौ दोनहरबाय बिराद खोथा मानियोना मामि नोङो ना गुड गार्ल ओइ नोंनि गेलेग्राया सना ओइ नै थां लाना फै ओइ मामि थांबाय लायना थां रिमट ए नों इयाव गेलेदों आंखौ आंजों बाम जाबाय थानोसै नों बाम जानोसैलायनोहाय जा मामिया दा रायलायहर दादिमोनजों रायलायहर आगैमोन आबौमोन दादामोन दादामोन आबौमोन दादा देब ओइ आब' खुसि नों मा खालामदों होनहरलाय दादा देब नों मा खालामदों होनलाय आब' आगै खुसि खुसुबु आरो ओमफ्राय आगैनि नामा मा नाम होनलाय सोंहरलाय खुसि खुसुबु आरो आगै सासेनियालाय बिपाशा आगै बिपाशा एक्ट्रिस ना दालि आगै नालाय इयो दै kalau tak tahu. Kamu tak जोंना दालि दालि सुंदर नै दालि होनदों दादिया माबाया दादाया दालि ओमफ्राय मा लिरखो इखौ आङो सिनायबावाखैसो दालि थाखायो दालिया थाखायो ओमफ्राय सयाबिन आलुमोन दालि ओंख्रि आरो सयाबिन आलु भाजि ना सयाबिनजों दालि लगायनाय आगै सयाबिन दालि लगायनानै संखोना इनिफ्राय एक्सट्रा भाजा नों सयाबिन जागोना जाया मा जागोना जाया खिथालाय जाया सयाबिनखौ जाया माथो जायो नोंलाय बेदर बेदर जाग्रा माखौ चाटनि जायो गोथावनो थाइबेंखौ बारा जानो हामाना मामि बायनायसो नालाय जा न'आव थाइबें गैयाना बायनाया मोजां नङाना मामिबा दै ओमफ्रायो बेलेग भाजा मोनबासै गोथाव बेलेग भाजा बेनिफ्राय दालि ओंख्रि जाबाय थायो आरोना आगै मोजाङानो आयै माबा आयना सायना बिबाय थायोहाय नै आयनायाबो खेफाफान ओमफ्राय बाम जाबायबो थायो गावहा हालाहाय आं नोंखौ इमान गिदिर बाम जाबाय थायो नै आंना नेटआ जोबलांसिगोनहाय 50% थांबाय ओइ पापाखौ नेट होनो थिनहरलाय थांलाय पापाखौ दे आं वाइफाइ अन खालामदे मा सार हटस्पट अन खालामदे लिपस्टिक फुन आया अबेनि लिपस्टिक आं मबाइलाव मासे गिदिर मा फुनना लाखो सानदां लिपस्टिक ओंखामसै नामा नों
थांदों ओंखारलांदों होमबा मबाइल नायनो अबाव मबाइल दङ औ बाजै सामफ्रामबो फुङाव दालि थाखायोनो दालि ओंख्रि दे मोजाङानो जानो दालि ओंख्रियाबो गोथाव बेलेग फाजा थाबाथाय आंहा खहाबखायो दालि ओंख्रिबाबो नारें एसे सेबनानै जाबाथाय मोजां मोनो आरो खोनागोन ना खोनायाखै आंनि रायलायनायखौ अखा एसे एसे हाबाय थानायखाय सावना बारा गोसा जायाखै खोमा हा उन्दुनो ओंखारबाय सना फै आं दलर बामना लागोन उन्दुफै फै आंनि आइ सना उन्दुदो मा आं दलर बामना लागोन दे मा उन्दुनो ओंखारबाय नो जा मामिनानो सना मानु सना नै उन्दुबाय जा मामिया दे उन्दुदो उन्दुलांदो मादै उन्दुनो ओंखारबायनो गथ'आ आयै उन्दुनायाबो दलर बामजा दलर उन्दुदोबा दु उन्दुलांदो मामिया उन्दुनो ओंखारबायनो दाना दु सना उन्दुलांदो गुस्थिखौलाय मानो फोलावदों नोंलाय हामा सना हामा आयै उन्दुनो होननायानो बिदि जाबाय मिनिलाबायो मबाइल माबा मबाइल नायनो होननानै खारलांलाबायबाय बिफानि मबाइलखौ नुगोन बायदिनो नानिया मोनाहां जाबायानो फैदो लोगोफोर रायलायहरदो आयै मानो लाबोखैखौलाय आखाइ लिरनो हामाना आखाइ लिरनो हामाहाय सोर हरखो उन्दुनो
रावबो कमेन्टआनो हरला माथो कमेन्ट हरदो सनाफोर आगैमोन सोरहा मा ओंख्रि जानाय बेखौनो खिन्था हरला बायदों माथो खालामबावनो बेखौनो रायलायनोसै आरोना दसे दिनै मंगलबार नालाय जोंहा मिरामिस जादों मंगलबाराव मिरामिस जायो जोंहा बे बाथौआव थांदोंमोन नालाय नै आं फोथाया बाथौनि फोथाया जोंहा मामिया नायलाय माबायदि आखायाव लिरनाङा होमबाबो मानिया फावथेन मोनबोनानै लिरफैलायबाय दादानि फावथेनखौ लाबोखो ना माखो ओमफ्राय दादाया बुबालाय नोंखौ ओमफ्राय दादाजों बुलायलायनो नागिरो नायलाय मिनिलायबावदोंसो गैला गैलाय दं दा मा जानाय उन्दुनोसो ओंखारनाय मोन्दों माबा मोनानानैसो उन्दुनोबो सम गैला मोनाखाबायानो आरो दा माथो उन्दुबावनो दादाया मा खालामखो दादायानो गैला बबाव थांखो होनबालाय दादाया लेखा फरायनायाव उन्दुबायसो नामाहाय दादायालाय आइलिना फुनना होनां मामिखौ देलायबा नुदों माबायदि दलद थाना होयो ओरजा नांलागोन लाय मायदि होनदों मबाइलाव नायलाय बा मोजां नुबाय दा मेगनाव गोसोम गोसोम फुलायनानै ना मामि Mami tukulu, hai mami tukulu. Mami mi, hai mami mi. Ada थाम्फै हरदोंहाय मोनाबिलि जानायखाय थाम्फै फैसोगारथार एसे मोनाबिलि जानायखाय बारा मोनाबिलि जायाखैमोनहाय अखा हानायखाय दोमैनायखाय माबा खोमसि जादों जोंनिथिंजाय एसे दासो जि अखा हाखाबाय दाख्लै माइ गायफुनायावसो सान्दुं दुंना होबाय दासो अखा हाबाय आरो खिन्थु थेवबाबो बयहाबो गायखांजोबनो हानाय बायदि जाबाय आरो जेने थेने इसोरा अनहरफिनबाय दाना हाग्रा दांनायनि फाला फैलायबाय जोंहा हाग्राखौनो दांहैनो मोनाखै हाग्रा रज'नानै दङ माइआ गोजानथार नालाय जाहाना बेनिफ्राय आख' गामियाव थांथारनांगौ ब्रैदरबा बारनानै मटर साइकेलजोंसो थांनांगौ
बेखायनो हाग्राखौनो दांब्रबनो होनबाबो दांब्रबनो हाया हजोंहाय थाहैखाबासो हजोंहाय न'आव थाहैखाबासो दांनो हायो हाग्राखौनो साननैसो थाहैनांसिगोनलाय र' हाग्रा दांनो सानथामफोर थाहैबानो दांखांलायगोन बारा बुरजा गायखाया नालाय जोंहा जि गोसो होनानै लिरबाय नै जोंहा मामिया आखायाव होनलाय देखायनि आङो आयु इदि लिरनो हामाना नोंखौ गाज्रि होनगोन ना मानसिफ्रा मा होननांगौ दे थौ साबोनजों सुइस दं आयु आयु लाय खनसे देखायलाय देलाय मामि देखायबावा ओरैबायदि लिरब्रेजोब्बाय टिक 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 टिका गाबबायहाय मामि माथो दादायासो टिका दादायालाय उन्दुदोंसो संख्रिखौल' खन'ना जायोमोन आबै आबौआनो जोंना मामिना मेथाइया माबा संख्रिखौल' बायना जायोमोन होननाया माबा संख्रिखौल' खन'ना जायोमोननो आबै आबौआ होनो बुङोमोन माबोरै दे मामि देलाय खनलाय सल'खौ मेथाइखौ खनलाय सल'खौ बावबाय आखायाव आखिनायसो जि गोसो होदों ओइ आगदाथिं आखिदों नामा माबा माबि जानांगौ ना आखिथिंल' आखि इथिंल' मा इथिंजायल' आखिनो ओइ दा साबोनजों सुना होनोसै आं अख्राथारबा जाहा मामिया मानो बिदि अख्रा नोङो देलाय नों जनगन' खनलाय रोंगोना रोङा रोङा जागोनथ' आइया जनि जनि होनदों आं जनगन'सो होननो खोन्थादोंमोन जनगन'खौलाय स्कुलाव होनो दा ओमफ्राय जनि जनिखौ रोंहांबाय देलाय जनि जनिखौ खनसे होनबालाय गोसा गोसा होनो जनि जनि होननानै बुंलाय एसे गोसा होन देलाय ए माथो एफा गोसा माथो फोरोंग्रा माबा बायदेवमोना गिनानै खारगोन बिदिबा बायदेव टिचारना गिना खारगोन माथो एफा गोसाबालाय जनि जनि एस पापा होनथारबालाय गोदोना ब्रां ब्रां जालायनाय उन्दुनो ओंखारदों होननाया आंखौला उन्दुनो बादों नालाय होरबावला दा दोननोसै आङो मामि आया दोननोसै मामि बाय बाय होननोसै आख' बाय बाय होना माथो खालामो बाय बाय होनाबालाय गोबाव जाबाय नामा लाइक हो सनाफोर लोगोफोर बयबो लाइक होनानै हरदो माला लावगोन नंगासिनो आं नै जाहा रानिनि खानायखौ जाहा नानिनि खानायखौ माला लावगोनसो नंबाय आं
सखि हानानै नै स्लिम स्लिम जाहांबाय दांनो जि मोजांखा नै सिथिलनो माखौ थरलेले सालायदों नोंलाय गुस्थि गोसो होनानै गुस्थिखौनो फोलावना लाबाय थायो नालाय बे गुस्थिया गोलाव जालायलायबाय माबा गुस्थिखौ ओरैनो फोलावना लाबाय थायो बियो आइ हामा ओइ नै माबाया रिफिला हाबलांगोन मा नों मोजांखा गुरगाल आरे टाइम आखिबाय अ मेहेन्दी फावथेनखौ लिरनो हामा होनबाबो बिदिनो बियो फावथेन बिराद लिरो ओमफ्राय दा आखाइया सुना होदोलाय साबोनजों थिगसे आखाइ आं सुनो गाज्रि जायो नामा साबोनजों आखाइ आङो साबोनखौ हालौनो आङो साबोनखौ हालौनो नाखायो नों सुखायो मानो Johnny, yes papa, eating sugar no papa. Hodo थाङैयाव लिरहैदो आं बामनो बाबाय नोंखौ उन्दुनो ओंखारबाय दे उन्दुदाखौ ओंखायनोथ' आं उन्दुगासिनो दं दलद था थांबा बिसिनायाव उन्दुदो हारसिंनो उन्दुनानै उन्दुलांगोन नै दानो बिसिनायाव उन्दुहैनोसै नो माने अखा हानाय बोथोराव एकदमबारे मा खालामगोन मा मागोन साहा गुदुं फुदुंनानै लोंनांसिगोनहाय दसे थानानै बुद एवनानै जानांसिगोन बुद एवना जानो मोजांथार मोनो आङो अखा हाबाथाय उन्दुनोसो ओंखारलायबायहाय जिरायनानैनो लोंनांसिगोनहाय लोगोफोर लाइटखौ दोनथ'नोसै दे इनिफ्राय उनावहाय आं लाइभ खालामबा लोगो मोनलायगोन आरोना बाय